Hello students, welcome to my channel. आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय. जों दिनै very important topic discuss खालामगोन from English grammar determiners. गोबां फरायसाफोरानो determiners खौ गोरा मोनो. So आङो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों जोबोद गोरलैयैनो determiners खौ बुजायनानै होगोन. बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबानो जाबाय मोजाङैनो गोसो होनानै. So नायलांदो जों determiners खौ मा बुङो बेखौ जों गिबियावनो बुजिना लाग्रोनि. So at the very first, let us know what is determiners. Okay, determiners माखौ होनना बुङो? A and the. Okay, few, a few, the few, little, a little, थिग बेबायदिनो the little, some, any, much, many, each, every. बेफोरबायदि सोदोब जाय सोदोबफोरा जाय वर्डफोरा क्वान्टिटी फोरमायो एसेयानो जा बुरजायानो जा जाय सोदोबफोरा बिबां फोरमायो जों बे सोदोबफोरखौ मा होनना बुङो डिटरमिनार्स होननानै बुंनाय जायो. ओके, बेनिफ्राय नैबे ए एन दा बे मोनथामखौ जों मा होनना बुङो आर्टिकेलबो होननानै बुंनाय जायो. गोसोआव लाखि. स' बेनो जाबाय डिटरमिनार्स. आं मोनफा मोनफा नोंसोरखौ फोरोंलांबाय थागोन. गिबियावनो आङो नोंसोरनो दिनै few, a few and the few बेखौ फोरोंगोन. बेनि उनावहाय आं माखासे थाबावगोन little, a little, the little, some, any, much, many बिदिनो बेनि a and the माला बाहायनांगौ मा समाव बाहायनांगौ. ओके, स' हायार सेकेन्डारियाव फरायनाय स्टुडेन्टसफोरनि थाखाय आरो मेट्रिक होगोन स्टुडेन्टफोरनि थाखाय माने जायफोर क्लास 9 आरो 10 आव फरायदों बिसोरनि थाखायबो बे डिटरमिनार्सआ भेरि भेरि इम्परटेन्ट. बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ जुदि नोंथांमोना बे लेभेलाव दा फरायनायनि दङब्ला बे भिडिअखौ गोसो होनानै नाय. बेनिफ्राय माखासे कम्पिटिटिभ एग्जाम्सफ्रावबो बेफोर फैयो, ओंखायनो बे भिडिअखौ नोंसोरो नायोब्ला आं सानो नोंथांमोना क्लियार जागोन. स' गोबाव खालामालासिनो आं दायो नोंसोरनो few, a few and the fewनि बाहायथिखौ होनोसै. ओके, स' मा समाव few, a few and the fewखौ बाहायनाय जायो, मा समाव जों इउज खालामनांगौ. भेरि फार्स्ट गोसोआव लाखिनो गोनां बाथ्राया बेनो few, a few and the few. बे मोनथाम डिटरमिनार्सखौ जोङो साननो हानाय मुंमा जायखौ जों काउन्टेबल नाउन होननानै बुङो. साननो हानाय मुंमा बिनि सिगाङाव बाहायनाय जायो काउन्टेबल नाउन. ओके, जेरैहाय बे कलम बेखौ जों साननो हायो. ओके, जेरैहाय जोङो बुंनो हायो बुकखौ जों मा खालामनो हायो साननो हायो. जेरैहाय जोङो मा गयखौ जों मा खालामनो हायो साननो हायो, नङा होमबा? जेरैहाय जोङो मा मोनसे हमना लाबाय मोसौखौ जों साननो हायो. नाथाय हमना लाबाय दैया मा? दैयाथ' साननो हानाय नङा. दैखौ जों मोनसे मोननै होननानै जों साननो हाया. ओके, थिग बिदिनो हमनानै लाबाय माबा मोनसे फिसा बुस्थु जेरै सिनिखौबो जोङो मा खालामनो हाया साननो हाया. सोरबा साननो हागौ सिनिखौथ' सेरसे सेरनै 1 केजि 2 केजि 3 केजि होनना साननो हागौ. नाथाय जों बेबायदि 1 केजि 2 केजि 3 केजि सुनानै जोङो साननायखौ जों साननो हानाय होननानै हमनानै लाया. ओके, होमबा गोसोआव लाखि जों साननो हानाय माने मा? जायखौ जोङो मोनसे गथा मेगनजों नुनानै जों मोनसेबा मोनसे होननो हायो. ओके, मोननैबा मोननै होनना बुंनो हायो. नाथाय जोङो दैखौ जोङो केजियाव सुयोब्लाबो नुब्लानो जों बेखौ 1 केजि 2 केजि होननानै बुंनो हानाय नङा. हमना लाबाय अबेबा पेकेटाव सिनि 1 केजि सोबाय, अबेबा पेकेटाव सिनि 1 केजिनि एसे बारा सोबाय. नों मोननैखौबो खनसेनो नुना बुंनो हागोन ना नैबे मोनसे 1 केजि नैबे मोनसे 1 केजिनि बारा? मालाबाबो जों बिदि बुंनो हानाय नङा. ओंखायनो बेफोर बुस्थुखौ जों मा होनना हमना लायो आनकाउन्टेबल माने साननो हायि होननानै हमनानै लायो. साननो हानाया मा जानांगोन? नुब्लानो बुंनो हानाय. ओके, बुजिबाय? स' बुजिबाय जानांगौ नोंसोरो साननो हानाय मुंमाया माखौ बुङो? व्हाट इज काउन्टेबल नाम्बार. होमबा गोसोआव लाखि few, a few and the few बे मोनथाम डिटरमिनार्सखौ साननो हानाय मुंमानि सिगाङावल' बाहायनाय जायो. ओके, मानि सिगाङाव बाहायनाय जायो? few, a few and the few. These three determiners are used only before the countable noun. Okay, remember that. दानिया जों नायसै fewनि ओंथिया मा? fewआ मा फोरमायो? a fewआ मा फोरमायो? and the fewआ मा फोरमायो? few माने स' गिबियावनो जों बुजिखाबाय जे मोनथामखौबो जों साननो हानाय मुंमानि सिगाङाव बाहायो. बे क्लियार जाबाय. few माने गैथारा, एकदम गैथारा आरो एकदम एसेल'थार. जाय साननो हानाय बुस्थुआ एकदम गैथारला, एकदम एसेल'थारसै. ओके,
the things which are countable, but there is like nothing. Okay, just for एसेल' थालांबाय आरो okay एकदम गैथारलाखौनो होनजायो बेखौ जों मा होनना बुंनाय जायो बेखौ बे समाव जों माखौ बाहायनाय जायो फिउखौ बाहायनाय जायो okay few means गैथारला आरो हा गैथारला एकदम एसेल'थारसै जोबोद एसेल'थारसै very very rare very very एकदम less एकदम गैथारला जोबोद एसे ल'थारसै बेखौ फोरमायनो जों माखौ बाहायनाय जायो फिउखौ बाहायनाय जायो गोसोआव लाखि दे गैथारला फर एग्जाम्पल आं नोंसिनि होनि नाय there are few boys in the class today due to rain मा होनना बुंदों नाय आं एग्जाम्पल मोनसे लादों there are few boys in the class today due to rain अखानि थाखाय okay अखा हानायनि थाखाय क्लासाव in the class क्लासाव दिनै मायानो गैथारा बयसफोरा गैथारा okay बयसफ्रा फैथाराखै आरो क्लासाव okay बयस अलसिया गोजा मोनदां ओंखायनो फैथाराखै अखा हानाय लोगो लोगो okay क्लासाव बयसआ मा साननो हानाय नंगौना नङा साननो हानाय मुङा नाउन नंगौना नङा काउन्टेबल नाउन बिनि सिगाङाव जों माखौ बाहायदों फिउखौ बाहायदों okay स' बे मा होननाय जादों दिनै अखा हानायनि थाखाय क्लासाव बयसफोरा हौवासा गथ'फ्रा फैथाराखै माने गैथारा एकदम खमथार गैयाखौनो होनबाबो साबसिन जायो आरो जेनेबा okay एग्जाम्पल लाबावनि आं मोनसे एग्जाम्पल होबावनि there are few mangoes in the basket बे मा होननाय जादों in the basket माने खादायाव थाइजौफोरा गैयाखौनो होनजायो थाइजौखौ जों साननो हायोलै थाइसे थाइनै होननानै okay थाइजौखौ जोङो साननो हानाय काउन्टेबल नाउन होननानै बुंनो हायो मुंमा होनना बुंनो हायो okay ओंखायनो बिनि सिगाङाव फिउ बाहायदों मा होननाय जादों बेवहाय खादायाव माने थाइजौआनो गैथारला एकदम थाइसे थाइनै दंथारसै बिनि गैयाखौनो होनजायो आरो बे बाथ्राखौ बुंनाय जादों मा होननाय जादों बेयो थाइजौआव सरि खादायाव थाइजौ गैथारला okay स' नुबाय जानांगौ नोंसोर जाय जिनिसा माने गैथारला एकदम गैथारला होनना बुंनो सानबाय नोङो okay बै समाव जोङो साननो हानायब्ला जिनिसा जों मा बाहायनांगौ फिउ बाहायनांगौ okay बुजिबाय ना मोननैसो एग्जाम्पल लाबावनि I have lost many books so now I have few books in my almirah आं बिराद गोलाव लाबाय अब्लाबो आं बुजायगोन नायबाय था जोबोद गोरलैसो I have lost many books आं गोबां बिजाब खोमाबाय okay आंहा गोबां बिजाब गोमाबाय so ओंखायनो now दानिया I have आंनाव few books बिजाबफोरा गैथारला in my almirah आंनि आलमिरायाव थारमाने मा होननाय जादों आंनि आलमिरायाव गोबां बिजाब दंमोन बे बिजाबफोरा गोमाजोब्बाय दायो माने बुंनो थाङोब्ला आंनि आलमिरायाव बिजाबखौ गैयाखौनो होनना बुंजासै आरो मा होननाय जादों स' I have few books माने आंनाव बिजाबानो गैफ्रामलानो गांसे गांनैल'थारसै गैलाखौनो होनजायो आंनि आलमिरायाव बेबायदि स' बुजिबाय जानांगौ थिग बिदिनो नोङो जुदि I have few marbles होनना बुङोब्ला आंनाव मार्बल गैथारा एकदम गरसे गरनैल' थिग बिदिनो he has few friends होनना बुङोबा बुजिदो बेहा लोगोफ्रानो गैथारा एकदम सासे सानैल' मालायफ्रा 10 जन 20 जन गाहाम लोगो थायो बेहा लोगोफ्रानो गैथारा होनना बुंबा नों मा होनांगोन he has few friends स' फिउखौ मा टाइमाव बाहायनांगौ आं सानो नोंथांमोना बुजिबाय फ्रेन्ड्सखौ जों साननो हायो मार्बल्सखौबो जों साननो हायो बुक्सखौबो साननो हायो साननो हानायनि सिगाङावल' फिउखौ बाहायबानो जाबाय आन्डारस्टुड स' आं सानो नोंथांमोना बुजिबाय गैथारै ओंथि फोरमायनो फिउ बाहायबानो जाबाय जों दायो थांसै ए फिउआव ए फिउ दानिया ए फिउआव माखौ फोरमायो ए फिउआ एसे माने दंसाबो आरो दंसाबो होननांसिगोन जों बेखौ दंसाबो
माने गैथारा नङा एसे दङ नाथाय बेखौबो साननो हानायनि सिगाङावसो बाहायगोन क्लियार हमना लाबाय नोंनाव एसे गांनैसो बिजाब दङ माने गैथारा नङा गांनैसो बिजाब दङ होमबा नों मा बुंनो हागोन I have a few books आंनाव गांनै गांथाम बिजाब दङ अके गैथारि नङा नै बुक्स माने साननो हानाय थिग बिदिनो he has a few friends बेहा सानै साथामसो माखासे लोगोफोर दं आरो बेहा माने सानजानो हानाय अके एसे गैथारि नङा दङ एसे थिग बिदिनो मोननैसो एग्जाम्पल लानि only a few students passed the exam only a few students passed the exam माने जादों माने इसेल' फरायसाफोरा एग्जामखौ पास जादोंमोन होनना बुंदों एग्जामखौ पास जादोंमोन सानै साथामल' स्टुडेन्ट माने पास जाद्रायथारि नङा माने जेसेबां स्टुडेन्ट दंमोन हमना लाबाय 50 जन स्टुडेन्ट दंमोन नङा होमबा 50 जनाव माने 20 जनसो पास जादों आरो अके बा 10 जनसो पास जादों बेखौ बे समाव नोङो बारा पास जायाखै सानै साथामसो पास जादों मथा मथि बिदि एकदम पास जाथाराखै होनना बुङोब्ला नोङो मा होनना बुंनो हागोन पास जाथाराखै होनबा नों फिउ बुंनांगोन नाथाय जुदि एसे पास जासाबदों होनना बुङोब्ला नोङो मा होनना बुंनो हागोन ए फिउ होनना बुंनो हागोन बेवहाय मा बुंनाय जादों अनलि ए फिउ स्टुडेन्टस पास द एग्जाम माने स्टुडेन्टसफ्रा पास जासाबदों एसे पास जादों माने कमप्लिटलि पास जायाखै अके आं सानो नोंथांमोना ए फिउखौ बुजिबाय ए फिउ माने एसे थानाय आंनाव जेनेबा नोंनाव बा आंनाव बा सोरनावबा माबा मोनसेया दंसाबो एसेब्लाबो दंसाबो गैद्रायनिख्रुइ बांसिन थारमाने अब्ला नों ए फिउखौ बाहायबानो जाबाय जेबो फाराग गैया दानिया जों थांसै दा फिउआव अके दा फिउ माने मा हमना लाबाय नोंनाव जा बुस्थुआ जा जिनिसा जाखिनि दङ जा एसे दङ बैखिनि गासैखौबो फोरमायनो जों माखौ फोरमायगोन दा फिउखौ फोरमायगोन आरो जेरैहाय जों बुङा होमबा नोंनाव जाखिनि एसे माल दङ नोंनाव जाखिनि एसे लोगोफोर दङ बै लोगोफोरखौ लिंहरदो नोंनाव जाखिनि गांनैसो बिजाब दङ जाखिनि माने जा एसेब्लाबो जा गांनैसो गांथामसोब्लाबो नोंनाव जा बिजाब दङ बेखौ नोंनो आंनो हरलाय नै बेफोरबायदि बाथ्रायाव जों माखौ बाहायनाय जायो दा फिउखौ बाहायनाय जायो आं सानो नोंथांमोना बुजिबाय स' दा फिउ माने मा नोंनाव जाखिनि दङ बैखिनि एसेखौनो फोरमायनो जों मा फोरमायनाय जायो दा फिउ ओंखायनो मा होनना बुङोबा साबसिन जागोन बेवहाय जा एसे दं बे खिनिखौ अके आं रायज्लायनाय रावाव लिरबाय दै जा एसे दं बैखिनिखौनो मा होनना बुङो दा फिउ होननानै बुंनाय जायो अके आं सानो नोंथांमोना बुजिबाय स' नोंनाव मा बुस्थुआ जा एसे दं बै बुस्थुखौ जुदि सोरबा बिबायब्ला बा माबा मोनसे जाबायब्ला बै समाव जों माखौ बाहायनांगोन दा फिउखौ बाहायनांगोन अके फर एग्जाम्पल आं नोंसोरनो खोन्थानो नाय I have lost the few books I have lost माने आं खोमानानै लाबाय the few books I have आंनाव थानाय I have माने बेवहाय I have फैफिनदों दै I have फैफिनदों नाय नोजोर हो आंनाव थानाय जा गांनैसो बिजाबफोर दंमोन जा एसे बिजाबफोर दंमोन बै बिजाबफोरखौ आं खोमानानै लाजोब्बाय होननाय जादों I have lost the few books I have आङो गांनैसो बिजाब आंनाव दंमोन अके जाखिनि दं बैखिनिखौ आङो खोमानानै लाजोब्बाय होननाय जादों बेवहाय I have डाबल जादों नाय बेबायदि समाव नोंसोर जेब्लाबो दा फिउखौ बाहायनांगौ आरो माला ए फिउखौ बाहायनांगौ नुदोंना नोंसोर नैबे अनलि थायोब्ला जेब्ला अनलि थायो अब्ला जों जेब्लाबो इउ फिउखौ बाहायनांगौ दै बेनिफ्राय जिबायदि I have बिदि जादोंब्ला you have she had बेबायदि टाइपनि बाथ्राबा माबा मोनसे कन्डिसन गोनां दङब्ला अब्ला नोंसोर माखौ बाहायनांगोन दा फिउखौ बाहायनांगोन अके स' आं उननि भिडिअ'आव नोंसोरनो फैबाय थानाय समाव आं नोंसोरनो माखासे टेकनिक खोन्थागोन माखासे प्रसिडिउर खोन्थागोन जायनि हेफाजाबै नोंसोर माला फिउ बाहायनांगौ माला ए फिउ बाहायनांगौ माला दा फिउ बाहायनांगौ बेखौ मिथिगोन आरो अके थिग बिदिनो आं मोनसे एग्जाम्पल होबावदों नै नोंसोरो नाय कनफिउजन नाङा दा फिउ स्टुडेन्टस अल्स' लेफ्ट द स्कुल अके दा फिउ स्टुडेन्टस अल्स' लेफ्ट द स्कुल माने स्कुलाव जा सानैसो स्टुडेन्ट दंमोन बिसोरबो स्कुलखौ लेफ्ट खालामबाय माने स्कुलखौ गारनानै थांबाय नैबेखौ बुजायदों बियो थिग बिदिनो गोबां एग्जाम्पल दङ आं होनो हायो नोंसोरनो जेरैहाय नाय
आं नैबेजों एखे होनो he has lost the few जोङो बेवहाय बुक्स लायालासिनो बेलेग लानि the few bikes जोङो बाइकखौ साननो हायो नङा होमबा the few bikes he has बेहा जाखिनि बाइक दंमोन बे गासै बाइकखिनिखौ बियो खोमानानै लाजोब्बाय माने बेनाव गैला आरो गोमाजोब्बाय बेखिनि बाथ्रा बुंनायाव जों माखौ बुजायदों दा फिउखौ बाहायनाय जायो स' दा फिउखौबो बुजिबाय जानांगौ माने दा फिउखौ माला बाहायनाय जायो जेब्ला जा एसे दं बैखिनि गासैखौ फोरमायनो थाखाय माबा मोनसे जाबाय आरो जेनेबा जेरै आं दानि दहायसो बुंदों ना आंनाव जा गांनैसो बिजाब दंमोन बै गांनैसो बिजाबफोरखौबो आं खोमाजोबना लाबाय बेबायदि कन्डिसन गोनां बाथ्रायाव जोङो मा बुजायो दा मा बाहायनाय जायो दा फिउखौ बाहायनाय जायो जेरैहाय स्कुलाव जा सानैसो स्टुडेन्ट दंमोन बिसोरबो गैला स्कुलनिफ्राय खारलांजोब्बाय बेफोरबायदि बाथ्रायाव जोङो माखौ बाहायनांगौ दा फिउखौ बाहायनाय जायो अके थिग बिदिनो ओरैबायदि समावबो बाहायनो हागोन नोंसोरो आंनावहाय गांनैसो जाखिनि गंनैसो जाखिनि कलम दंमोन बे गासैबो कलमा गाज्रि जाजोब्बाय नै बेफोरबायदि बाथ्रायाव नोंसोर बाहायनो हागोन साननो हानायल' जानांगोन बुस्थुआ अके आंनाव जाखिनि लोगोफोर दंमोन बिसोरो आंनि हाबायाव फैजोबदों बेफोरबायदि बाथ्रायाव जोङो माखौ बाहायनो हायो दा फिउखौ बाहायनाय जायो आंनियाव जा लोगोफोर एसे दङ सानैसो दङ बे गासैखौबो आङो इनफर्म होखाजोब्बाय नै बेबायदि बेलायाव जोङो दा फिउखौ बाहायनो हायो स' आं सानो नोंसोर बुजिबाय माला फिउ ए फिउ एन्ड दा फिउखौ बाहायनांगौ when to use few a few and a few okay स' जुदि बुजियाखैब्ला भिडिअखौ गले गले बोनानै नाय आरो उननि समाव माखौ फोरोंनांगौ लिटिल ए लिटिल दा लिटिलखौ फोरोंनांगौ ना साम एनि माच मेनि बबे मोननै माखासे डिटारमिनार्सखौ फोरोंनांगौ बेखौ कमेन्ट खालाम आं नोंथांमोना कमेन्ट खालामनायखौनो फोरोंगोन स' दिनै बेखिनियानो उननि भिडिअ लोगो मोनबावगोन होननानै आसा खालामबाय आरो आङो क्लास 10नि मेथ्सनि भिडिअबो लाबोगासिनो दङ जाय स्टुडेन्टफोरा जुदि क्लास 10नि माबाफोर मेथ्सनि प्रब्लेम मोनदोंबा बिथांमोना बे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै नोंथांमोना सोलोंनानै आरामसे रोंगोन होननानै आं फोथायो स' आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायनायनि थाखाय आं नोंथांमोनसिम रोजा रोजा साबायखर जासिनानै आंनि बे भिडिअखौ बेखिनियावनो जोब्बाय दोनथ'बाय होननानै आं फोसावबाय दे गोजोन्थों